थांनाय 34 बोसोर बर'फोरनि सोमावसारनायनि समाव बिएलटिनि मुङाव पिटिसिनि मुङाव इउटिएनएलनि मुङाव एबसुनि मुङाव एनडिपिनि मुङाव रोजा रोजा मानसिफ्रा जिउ खहा जाबाय। आं दिनै मोनसे पार्टिखौसो थोंजों बुंनो नागिरदों। हारिनि संरैखानि थाखाय हारिनि उदांस्रिनि थाखाय मानसिफोरखौ थुनज्लायनानै थुलुंगानानै सोमावसार होनानै गावजों दाङाबाजि जाहोनानै जोंनि गेजेराव रोजा रोजा मानसिनि जिउनि खहा खालामबाय। सासे बिमानि सानै फिसानि सासेखौ आद्रि खालामबाय, सासेखौ जग्ला खालामबाय। सासे बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस गोनां खालामबाय, थाइसेखौ अमृत खालामबाय। आरो बै मानसिफोरा हारिनि मुङाव सांग्रांथि लाबोनायनि मुङाव, हारिखौ फोजाखांनायनि मुङाव हारिनि थामोनथानि बाथ्रा बुंनानै सोमावसारग्लुंनानै दिनै बै सोमावसारनायनि मुङाव गासैखौबो सेक्रिफाइस खालामदों होननानै बैसोरनि खाथियाव खर' गंग्लायहैनाया बर' हारिनि थाखाय बेसेबां लासिं बाथ्रा। आं चेलेन्ज खालामनो नागिरदों बैफोरबायदि राजखान्थिगिरिफोरखौ। जोङो दाबो अपेन डिसकासन खालामनो हायो। आं इउपिपिएल जानानै बे बाथ्राखौ बुङाखै, आं सरकारनि सासे सोद्रोमा जानानै बे बाथ्राखौ बुङाखै। आं रनजित बसुमतारी हिसाबैसो बुंदों। जोङो माइकखौ लागोन, लाख लाख मानसिफोरखौ जों गेदारिं खालामहोगोन। फारसेथिं बिथांमोना माइक लाथों, फारसेथिं आं माइक लागोन। मानो जोङो बिएलटिनि मुङाव 2624 सा मानसिखौ जिउ खहा खालामनाय? मानो जोङो एनडिपिनि मुङाव 3111 सानि जिउखौ खहा खालामनाय? मानो जोङो पिटिसिनि मुङाव 526 सानि जिउखौ खहा खालामनाय? बिनि फिथाइखौ फै जोङो चेलेन्ज खालामलायनानै उदांस्रियै उदां रावजों जोङो आखाइ हमलायनानै माइक हमलायनानै जों चेलेन्ज खालामनि, रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो बुंनि। आं बेखायनो बुंदों दिनै बिथांमोना न'खर न'खर थांनानै बुंदों जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारा एनडिपिनि मुङाव मोनसेबो खामानि मावाखै। नै फैगौ 1 थारिखआव 54 सा एनडिपिनि गेजेराव 11 साया 1 थारिखआव बेल मोनगोन मुसलपुर जेलनिफ्राय। 35 साया क'क्राझार जेलनिफ्राय बेल मोनगोन 2 थारिखआव। आरो बिथांमोना होनदों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा जेलनि मुङाव गरसे थाखा गाराखै। दाखालि बिथांमोना जेलाव थांनानै केम्पेइन खालामहैदों। 2 थारिखआव गनाय लोगो लोगोनो नोंथांमोना जोंनि पार्टियाव हाब, जोंनि पार्टियाव हाब होननानै बुंहैदों। आं पार्टिखौ बुंलिया, आं लाजिदों। आंबो सासे एनडिपिमोन। प्रिन्सिपालखौ लानानै जोङो दावहा नांदोंमोन हारिनि उदांस्रिनि थाखाय, हारिनि थामोनथानि थाखाय। आरो गरसे रांनि थाखाय, मोजोमसे पावारनि थाखाय सोरनिबा आथिंखौ आं हमा। नांगौबा आं जिरायनानै थागोन। राजखान्थि हारिनि थाखाय देरसिन नङा। आं बैफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ चेलेन्ज खालामदों। फै दाबो नोंथांमोना बे साखाथि फाखाथि दङब्ला आं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ अनुर'ध खालामगोन जोंनो 10 मिनिट टाइम होथों। बे 12,000 मानसिनि गेजेराव चेलेन्ज खालामना जों माइक हमलायलायनानै जोङो सोंनाय फिननाय होलायलायनि। गोबां समाव हारिखौ दुं हाव हाव खालामनानै फोजोबस्रांनायनि लामाजों दैदेनलांनानै गाज्रि खामानि मावनो हागौ। बेनि थाखाय सांग्रां जानांगोन।